दिनै जिहेतु बेहाय माने बिसायख'थि फोसावदिं मेल जाबाय आरो बेहाय जों नुदों बारग' बिएलटिनि जि सोद्रोमा बिथांमोना जइन जादों, बेयो मानि इसारा होदों होनना सानदों नोंथाङा? नैबे बद्रेश्वर भेरगाव समस्तिनि 3 प्राइमारिखौ लानानै जि बिसायख'थिनि सावरायनाय हाबाफारि जादों आरो दिनैनि नैबे हाबाफारियाव जोंनि बद्रेश्वर भेरगाव समस्तियाव थानाय 3 बिएलटिनि बारग' सोद्रोमाफ्रा जोंनि दोलोआव माने जइन जादों। बियो जों बुंगोन, थोंजोङै बुंनो थाङोब्ला बियो जोंनि बद्रेश्वर भेरगाव समस्तिया देरहानायनि इसारा। आरो थांनाय समाव 2003 सनाव जि बिटिसि सुक्ति जादोंमोन, बे बिटिसि सुक्तिखौ मैखोमै एबसुनि दैदेननायाव बिएलटिनि नाजानायजों बा बिएलटिनि दैदेननायाव बे सुक्तिया जादोंमोन। गतिके बे एक्स बिएलटि बा बारग' बिएलटि जिफोर सोद्रोमा दंमोन, बिथांमोना बिटिसि सुक्तिनि गेजेरजों गावनि फिन गायसनथाइ आरो सुबिदाखौ बिथांमोना जोबोरैनो मिजिंथिनानै दङमोन। नाथाय नैबे 17 बोसोर गोलाव मोनसे बोसोरावबो हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय बिथांमोना अनसुंथाइ, हेफाजाब, मदद मोनैनि थाखाय दिनै बिथांमोना नैबे बिटिआर सुक्तिखौ गनायनानै बिटिआर सुक्तिखौ आसा खालामनानै बिथाङा जोंनि दिनै इउपिपिएलाव जइन जादों। बेनिफ्राय आरो नोंथांमोना फैबाय थानाय समफ्राव आरो फैबावगोन होनना सानदों नामा? फैबाय थानाय समाव बिसायख'थि जाजासिम जोंनि दोलोआव गुबुन गुबुन आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा जोंनि दोलोआव फैनो थाखाय जोंजों जुगाजुग खालामगासिनो दङ। जों खावलायदों बयखौबो, खारन नैबे सुक्तिया जोंनि बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन आरो मोजांसिन सुक्ति। बे सुक्तिखौ जों आबुं महर होनो हायोब्ला साफ्रोमबो सुबुङा सरकारनि आसनियानो होन, जौगानायानो होन, गासैबो बिथिंखौ जोङो मोननो हागोन। ओंखायनो जों खावलायदों, इउपिपिएलनि आखायाव मोननैल' एजेन्डा दङ, मोननैल' हाबाफारि, माने गोलाव सम हाग्रामा महिलारिया जोंनि बिटिसिखौ खुंनाय, बे खुंथाइखौ सोलायनाय आरो नैथियाव जाबाय थांनाय 27 जानुवारियाव जालांनाय जि बिटिआर गोरोबथा, बे बिटिआर गोरोबथाखौ आबुं महर होनाय। ओंखायनो आं खावलायगोन, जाय जाय जि दोलोआव थायामोन मानो, गुबुन गुबुन समाव, गुबुन गुबुन बोसोरफोराव, ओइबार खनसेयाव नैबे 2020नि जि बिटिसि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव बिथांमोना जोंनि दोलोजों जइन जानानै जोंनि दोलोआव थानानै बिटिसि सुक्ति रुपायन आरो सरकार सोलायनायनि सार्थआव ओनसोलाव गोजोन खौसेथि गायसननो थाखाय, अरायथा जोंनि जेंना जेंसिफोरखौ फोजोबना लानो थाखाय जाहाथे जोंनि दोलोआव फैयो, आं बेखौ खावलायदों। जोबथा सोंलु मोनसे, दायो सिखांबाय थादों, दायो माने जिअ टेग खालामनाय जिखिनि माबा दङ, मुंफोर होदों, बिथांमोना माने बुंहैदों, दायो गामि गामि हाबनानै दा न'आव फैबाय, दा न'आव फैनानै बिपिएफनो भट होबासो बे न'आव मोनगोन होननानै, बे बेलायाव? नैबेथ' जों खोनादों आरो जों नुदोंबो, दा जि मोनसे जिअटेकनि नाम्बार फैनानै आधार कार्डजों लिंक खालामना आइडि नाम्बार बानायनायनि बाथ्रा, बिनि सिगाङाव अरुणदय फर्मनि एसे दावराव जालांबाय। दा आसाम एसेम्ब्लि बायदि मोनसे एसेम्ब्लियाव सावरायदों जे बिटिसिआव बिटिसिनि बिसायख'थि जायागौमानि बिटिसिआव जेबो आसनिया रुपायन जाया। नाथाय दिनै बेखौ बुंसेयावबो माने बिपिएफनि माखासे बारग' चेयारमेनफ्रा, दिनैथ' बिपिएफआबो सरकार गैया, इउपिपिएलआबो सरकार गैया, बिटिसिआव रावहाबो सरकार गैया। बे हिसाबै राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा सरकारनि आसनि रुपायन खालामनो, सरकारनि आसनि मावना होनो हानाय जेबो गोहो गैया। नाथाय नैबे समफोराव जोङो नुदों रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनाय आरो बेयो मोनसे थगायनाय बा फाव फान्दायनाय। दिनै अरुणदयनि फर्मखौ एसे जों रायजो राजानो रोखा खालामना होनायाव रायजो राजाया मिथिबाय। बेनि उनाव एमएलए फान्डनि गेजेरजों जि स्कलारशिप फैदोंमोन, बे स्कलारशिपखौबो जोङो रोखा खालामना होबाय जे मोनसे समस्थियाव सासे एमएलएआ 150 बा 200 स्कलारशिपखौ होनो हायो गावनि कटानिफ्राय। नाथाय दिनै सासे एमएलएनिफ्राय जों खोनादों 5000, 6000 स्कलारशिपनि फर्मखौ, गांसे फर्मखौनो जेरेक्स खालामनानै रानना होगासिनो दङ। दा बेखौबो जोङो स्पस्त खालामबाय जे जोंनि बिगोमाफ्रा, जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गामाखालि बोसोरफ्राव रावबो एमएलएआ गावनि फान्डआव स्कलारशिप फैदो होनना बुंफेराखै, नाथाय देग्लाय बुंनायखौ जों नुदों। बेखायनो बेबायदि फाव फान्दायनाय, राजखान्थि दैदेनगिरिनिफ्राय बेबायदि फाव फान्दायनाय, थगायनायाव जाहाथे रावबो माने गोरोन्थियाव थाङा, आं बेखौ खावलायदों। आरो नैबे जिथु जिअ टेक, बे जिअ टेकखौ जोङो ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारजों जों रायलायनानै स्पस्त जोङो मोनथिदों, बे जिअ टेक खालामनाया थांनाय समफोराव खालामदोंमोन आरो बेयाव जिअ टेक खालामनानै जि मोनसे नाम्बार मोन्दोंमोन, बे नाम्बारखौ बे जिअ टेकनि बिगोमा जाय जिअ टेक मोन्दों बिथांनि आधार कार्डजों लिंक खालामोब्ला आइडि नाम्बार जायो। दा बेखौनो बिपिएफनि बारग' चेयारमेन आरो माखासे सोद्रोमाफोरा मोनाव मोनाव थांनानै गामियाव जोंनि सादारन रायजो राजाफोरखौ, नोंथांनि नामाव न' फैबाय, नोंथाङा न' मोनसिगोन, थाबैनो आधार कार्ड बानायनानै लादो आरो भटआ बिपिएफनो होनांगौ, बेबायदि थगायलाबायनायखौ जोङो नुदों। आं बे समाव खावलायगोन रायजो राजा बिथांमोनखौ, सोरबा राजखान्थिनि खैसाराव, सोरबा राजखान्थि थगायनायाव जाहाथे रावबो थाङा। नैबे जिअ टेकआ न' मोननायनि थाखाय नङा, बे जिअ टेकआ जाबाय आधार कार्डजों लिंक खालामनानै माने आइडि नाम्बार बानायनाय। आरो आइडि नाम्बार मोनबानो न'बो मोननाय नङा। आइडि नाम्बार जाखांनायनि उनाव सरकारनि अफिसनिफ्राय माने सार्भे खालामनो थांबावगोन। दा बेवहाय आरो ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारा मोनसे स्पस्त' खोथा बुंबावदों, जायफ्रा जिअ'टेक मोनाखै दासिम बिथांमोनखौबो फिन जिअ'टेक खालामनो थाखाय बेब'स्था लागोन होननानै। ओंखायनो जायफ्रा जिअ'टेक मोनाखै, बिथांमोना थोंजोंनो रावजोंबो थांनाङा, बिथांमोना थोंजों ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनियाव थांनानै, बिडिअ अफिसाव थांनानै खौरां लाहैनांगौ। जों इउपिपिएलजोंबो फैनांगौ बेखौ बुङाखै, बिपिएफजों थांनांगौ बेखौबो बुङाखै, बिजेपिजों थांनांगौ बेखौबो बुङाखै। जों थोंजों ब्लक डेभेलपमेन्ट अफिसाराव थांनानै खौरां लाहैब्लानो गासैबो सुलादखौ बिथांमोना मोनगोन। दा ओंखायनो आं खावलायदों रायजो राजाफ्रा, जाहाथे नैबे बिसायख'थिनि समाव राजखान्थि दैदेनगिरिफ्रा माखासे फाव फान्दायनानै रायजो राजाखौ गोरोन्थि लामाजों दैदेननो नागिरो। बेखायनो बेखिनिनिफ्राय जाहाथे बयबो सांग्रांथि जायो, आं बेखौ 32 नं भेरगाव समस्थिनि इउपिपिएलनि बिजाथि जानानै खावलायबाय।